Hai YouTube, bertemu sekarang gue lanjut. Kamu tuh poinnya dari tamu juga bicara kayak masih seimak mana? Ang seimak nih nih reason kenapa kayak? Dia मानसिफोरखौ hijrah होनो blue film actor होनो गुन्दा होनो right? होनबाथ' बेखौबो जोंहाबो होनो rights दङ कि बेखौ सैमा होनो। मानो होनबा बे साननैसो माने बिराद सोंगासिनो माने सैमा बायदि pointless जेबो point गैया ओरैनो सोंलाबायगासिनो माने सैमा बायदि बाव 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 होननानै सोंगासिनो आरो सैमा बायदि सालायबो देखायो बियो। दा जेबो आं फैनाय सिदा पइन्टआव फैसा ओके बोरै बे कन्ट्रोवर्सि स्टार्ट जादों जेम्स ब्रादार ओमफ्राय नोंनि बे रानजिब सैमानिजों बोरै कन्ट्रोवर्सि स्टार्ट जादों बुङो दे फार्स्ट अफ अल आंखौसो कमेन्ट खालामग्रोदोंमोन रानजिबा दे रानजिबा आंखौहाय फैनानै कमेन्ट खालामफैदों हाथाय माराम खानाय मा खानाय नेक्स्ट खालाम बेबो अबाव कमेन्ट खालामदों बेखौ होननानै मोनसे भिडिअ दंमोन ना वाट्स लाइफ अल बेफोरखौ जोङो जेब्ला बन्द' खालामनो खालामोना भिडिअफोरखौ जेनेबा भाइरेल भिडिअ खालामग्राफोरखौ माने बन्द' खालामनो खालामोना बे भिडिअसो फैनानै कमेन्ट खालामो That means रानजिबा माने बेफोरखौ मिथिखायो बे भाइरेल भिडिअ नायग्राखा बे भाइरेल भिडिअखौ प्रमोट खालामग्रासो बे रानजिब रामसियारि ओमफ्राय आरोबाव रिसेन्ट भिडिअ मोनसे नुबावदों आं हिजरा बुंनाय माबायदि मानसि नोंलाय रानजिब रामसियारि मालाबा हिजरा बुङो मालाबा गुन्दा बुङो पुरा इउटुबार्सफोरखौ नों हिजरा बुंदोंब्रा नङा होमबा माथो नोंबोथ' हिजरासो बाट जों रावबो एक्टिं खालामाखै ना बिदि हिजरानि आखाइ खबाखैमोनथ' नोंसो खबदों नोंनि भिडिअ द्याट मिन्स इउ आर हिजरा राइट माबा मोनसे बुंनायनि सिगां 10 बार सान दै ओरैनो फैनानै माने मोन्दों होननाय लोगो लोगो बक्स नाङो 10 बार सान एसे बिनि बागै सानगोर कि आं बे बुंबा मानसिफ्रा मा सानगोन आंखौ आं बे बुंबा मानसिफ्रा मा सानगोन आंखौ जाम्बा सानगोन ना सियान सानगोन बेखौ सानगोन आरोबाव आं बे बुंबा मानसिफोरनावहाय बोरै इम्पेक्ट खालामगोन इमप्लिमेन्ट होननाय बुस्थु ना बेबायदि अके इमप्लिमेन्ट जेनेबा बोरै इम्पेक्ट खालामगोन बेखौ सान गाज्रि इम्पेक्ट खालामगोन ना मोजां इम्पेक्ट खालामगोन बेखौ बुजिया मोजां रानजिब रामसियारि सैमा बड'लेण्डनि सैमा बै लामा सामा बेरलाबायग्रा सैमासो बियो आरो नों मानो कन्ट्रोवर्सि स्टार्ट खालामदों आं बेखौ मिथियो दे नों मानो थांनानै आदा जेम्सनाव कमेन्ट खालामनि आं बेखौ मिथियो आंनाव कमेन्ट खालामग्रोदों ना नोङो ओमफ्राय आंथ' जेबो रियेक्ट खालामफिनासै आं डाइरेक्ट होनबाय आदै दाबो माथो गरम दं नोंना होननानैसो होनदों कमेन्टआव रिप्लाइ खालामफिनदों बे माने सानबाय कि आं रिप्लाइ होफिना आंखौ माने जाम्बा नङा होननानै मिथिखाबाय दिमाग बाहायो होननानै मिथिखाबाय ओमफ्राय थांनानै आदा जेम्सखौ कमेन्ट खालामबाय बेहाबो रागा जोंबाय बेहाबो दांना होबाय माने थुबाय थादों माने कि भिउस फैगोन नामा साबसक्राइबार्स फैगोन नामा 1 लाख कमप्लिट खालामनो गोसो रानजिबा बिदि गाज्रिजों नोङो 1 लाख कमप्लिट खालामनो हाया मालाबाबो हाया मिथिबाय रानजिब एसे खर'खौ बाहाय नों बोराय मानसि आदै एसे बोराय मानसि बेखौ सनमान होनो गोसो गैया आं होमबाबो आदै होनथारनाङो बेफोरखौ नायनाय गार बोरायबाय दायो एफा गरम थानाङा एफा गरम जानाङा बेफोरखौ दै आदै जों दायो नाय जों माथो जोंनो माथो बेफोरखौ बन्द' खालामसै बख'नो नागिरदों जों बेफोरखौ हाब आदै माथो नों बोराय नङाबाबो गरमा खारथारलै नोंना बेनिखायनो माथो ब्लु फिल्मनि एक्टर ब्लु फिल्म बानायग्रा मा बानायग्रा होननानै मिथियो माथो आरो नों फेक एलिगेसन लगायदों ना आदा जेम्सखौ बानायग्रा भिडिअ बानायग्रा मा बानायग्रा होनदों ना मा प्रुफ दं नोंनावहाय आरो जाय सिख्लाखौ नोङो होनगासिनो जेनेबा माने बेखौ बरबाद खालामनो मा खालामदों भिडिअखौ सोर बानायनाय बेखौ फार्स्ट बुजियो हारसिंनो भिडिअ बानायदों ना आदा जेम्सआव थांनानै थुथाब भिडिअ बानायदों बेखौ सानबा मोजां ओरैनो जास्ट खुगा मोन्दों होननानै सैमा बायदि बखिनाय जाया बेखौ बाहाय हान्थु गिला बाहायनाङा बेयाव हान्थु बाहायबा मालाबा बुजिनो नागिरा मेलेम बाहायजासै एसे सिमाङाव CM जायो खोमालै बियो गावनि सिमाङाव CMफोर जायो खोमा बड'लेण्डनि CM बायदि मोनना लायो खोमा सिमांफोराव Okay, this video is my perspective. Okay, बे भिडिअआ जास्ट आंनि पर्सपेक्टिभसो आंनि अपिनियनसो आरो मोननैसो खोथायाथ' होननांगौ होननानैसो होनखादों अके इट्स इम्परटेन्ट मानो होनबा दासान्दि बिराद सोंगासिनो बे रानजिब रामसियारि स' रानजिब रामसियारि आं बेखौनो लुबैयो लास्टआव एसे बुजिनो सेस्था खालाम एसे खर'फोरखौ मोजां बाहाय बोरायबाय नोङो बेफोरखौ गार बेफोर ब्लु फिल्म मा फिल्म नायनायफोरखौ गार जेबो प्रफिट गैया बिदि नायनानै नस्थ'सो जायो उल्था दे स' बिसिमनोसै लाभ इउ अल एन्ड पिस आउट